हेल' लोगोफोर, खुलुमबाय। गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। आङो दा मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों आरो लोखि बाजाराव मोनसे बिउटि पार्लार अपेनिंआव। सोरनि दखान जागोन बेखौ नोंथांमोना भिडिअ नायलांबाय थाबा नुनो मोनगोन। दे बिदिब्ला लोगोफोर, भिडिअखौ जागायलांदिनि। जायगायाव मोनफैबाय जों लोगोफोर। बाजै ओंखारदो। अय मानसियालाय दाब गानखाखै थेद। बिउटि पार्लार हा ए हायना बिउटि पार्लार। ट्रेनिं सेन्टार होलायबावो। सुनांगौ बेफोरखौ लाजोबखाबाय ना। आयनाखौ फिसाथार नुबाय आं, लेथ्रा जाजोबदों नै, हुगाराखै। হয়, অলপ কৈ দিবচোন বাইদেউ। दुखुरि। अबे थुनांगौ ओमफ्राय? थुखाबाय आं, थुखाबाय। बेखौ नांला। नै बैयाव मासे थुसिं दंबावो। नै बे लाग्रो। बेदि। दे আপুনি ভিতৰত যাওক বাইদেউ। পাতিলে। बालथिं दं नङा, बालथिं दं मोखां। ओमफ्राय दौरि लाबा नोंसा? बेखौनो सोंदोंमोन। दौरि नांथारगौ ना, इदियाव रायसनथारनांगौ। दौरि थाबा मोजांसिन जायो आरो फिसाबाबो। সেইটো মোৰ এই তাতে ছবি দে দুৱাৰ মুখত দিব লাগে, তাৰমানে নতুন যাত্ৰা কৰি না এই বাটৰ দুৱাৰ মুখত। मालाय गावनो होदोनो। কিনাকে আমুকত। फुजा लालायाखैनो मालाय गावहा गावनो होदोनो। मालाय गावसोरसो रोङोहाय। होमबाबो एसे मालायखौ लाथारनांगौनो। आंहा बै खुंगुरिखौसो लाबोनो नागिरदोंमोन। হ'ব দे। ओमफ्राय फन नाम्बारानो गोमानानै এনে। जासिगोन इयो। দে, একো নহয় দে, লেতেৰা হ'বই আৰু আজি অলপমান হেৰি কৰিলে তেওঁ যাত্ৰা কৰা হেনা। जेरै जुथाखौ फिसाजो ओइखौ लाबोखाजोबनांसिगौ इयो खानायखौ। अ लाबोजोबदो गासिबो फुजा खरस माबा खरस। मेरा। लेथ्रा जाबाय आथिङा। ओमफ्राय नोङो रानबाथाय फुरा जाहैगोन इयो। अबे? नांला नासना नायनो नांला दा नाबाय। मिथिं मिथिं लाबोला। लाथ'बाय थायोबा रायजागोन माखौ। ओरै बाहेरानिफ्राय लाबो। बिदि दंखायो। ओजों दसेनिफ्राय लाबाथाय फुला जायाखै। दा थुनो रोंनाय नङा, लादोंसो लादों, दानो बाराद्राय माबाबाथाय अफ जायो। थुहोबाय थुहोबाय, ओंखायनोथ' हारसिं अफ जागोन। थुबाय। ए। साफैनोबा दहायो। फुजानि माल নতুন মানুহ কি জানবো আমি। আম দেচোন। माबा गोजा, आथा गोजा नै। जेबो लाया। পাহৰি থাকে। गोसोआवनो थायाबा। आं न'आव थांबा हाबलाङाबालाय बोरै जागोन? मारै अ हाबलांबाय था। हाबलांबाय था। बबेयावनो सानदोंमोन? आदिलाय आं फैसाफोर। मुसलपुरनिसो नङा होमबा नोङो? मुसलपुराव होबाय आरो असर होयो। सोफा सेट लयस। बबेखौ माबागोन इखो? आंनि खर'आव बयबो आं बान्दा थाबाय थागोन ना। মাজতে দं মাজত। जेबो सोंजाया आरो माबा माबि। अ एसे बनाबोले। नङा, नोंनि जेनेबा साननानै बबाव बयबा साख्रि। फेसबुक बिथिं दोनो ओरैनो नै। सिख्लाबाबो बिसोरा गोसो गुदुंथार। बेसे गोसो गुदुं मानसिया। दुलदुब गोलै गोलै जानोसै गिनानै इबो बोरैबा माने दुलदुब गोलैगौमोन, बेखौ माबा खालामाखै इयो। बैथिंजायखौ बानायनांगोन ना बायदि सिदा। बे मोनसे थांनाय लोगो खालामबाय ओरैनो नारखोजोब। এই বেঞ্চখন মুচি দিওঁ আমি বিৰাট সেন্দুৰ লাগি আছে এই বেঞ্চখন। फुजाया ओमफ्राय माबा जाथ'वाखै सना? माया? फुजाया। जाबाय, जाखांबाय। खुलुमाखैसो। जोबोद खुलुमबाय हाब मबाइल नायबाय थाना आं खुलुमनायखौनो फाथायानो गैया। फात्ता गैया दे। ओमफ्राय माबाया। आं न'आव दै लायनो। दैखौ लायना फै होमबा। गोथाव जायाबा लोंनाय जानाय नङाहाय। जाया थाबाय। दखानावनो होफिनगोन जों। मा? ओमफ्राय आङो आंबो न'आव बारा संला साहा फुदुंनानै आं रोङाबो जानो हागौ, खिथाखाबाय। साहाखौ मायाव लांगोन नों? তাৰ পৰা পানী न'आव दै लायनो। বিয়া বানান বিদে ধামাটো বানান দিয়ে তাৰ পৰা আনিবি। টেংকিৰ পৰা। लाबाय मा दैया? এই তোৰ পৰা পানী টেপটো যে আছে টেপটোৰ পৰা আনিবি। निउसना दोनदों। দাদা, মোবাইল ফোন নাই। हा? गोदौगासिनो एनै गोदौख्लायबाय गोदौख्लायबाय। बांद्राय दोना। एसे फिसा होनांगोन इयाव। फिसा होथारदो दे, फुल माबाथारदो। मा फुल? ओरै होथारदो, गोदौबाय थानोसै 1 घन्टा। इखो बिराद गोथाव मोनथारदोहाय साखो लेथ्रा जाजोब्बाय नै। फाननो थांसै थ'। माबा जाबायथ' इसोरो नों लुबैथारबाय थोजोब मानसिया खालामफैदो बे लासै कालार दखान खाथियावनो सनारि दखान। Ako na sa action dia. आलाय थाख हदाय हदाय। खाथिनो दखान दखानाव ओरै साख्रि जादों आरो एसे एसे। आंनि मबाइल लानाया उल्था जानानै जायासै, जादोंमोन जानायालाय। जाबाय थानोसै। भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै लोगोफोर। बाय बाय।